थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि बादायलायनाय खुंफुंदों कुसुगाव ICDS प्रजेक्टआ जों मिथिगौदि सानफा एफा जोंनि जानायनि हुदाया सोलायलांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै जोंनि देरफुनाय गथ' गथायफोर, गोरबोआव थानाय आइजो, आहार दौफुनाय बिमा आरो लाइमोनफोरनि गोग्गो देहा सोरजिनायखौ नोजोर लाखिनानै सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय कुसुगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव 7थि राष्ट्रीय पोषण दाननि मुङाव अर बाहायालासेनो न'आवनो मोननाय गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि अंगनाबादि मावफारियाफोरनि गेजेराव मोनसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि बे बादायलायनायाव कुसुगाव ब्लक प्राइमारी हेल्थ सेन्टारनि BPM खगेन बसुमतारी, शशि गहाइन, S राय, कुसुगाव ICDS प्रजेक्टनि CDPO बिथां अनुपमा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि बादायलायनाय खुंफुंदों कुसुगाव ICDS प्रजेक्टआ। जों मिथिगौदि सानफा एफा जोंनि जानायनि हुदाया सोलायलांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै जोंनि देरफुनाय गथ' गथायफोर, गोरबोआव थानाय आइजो, आहार दौफुनाय बिमा आरो लाइमोनफोरनि गोग्गो देहा सोरजिनायखौ नोजोर लाखिनानै सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय कुसुगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव 7थि राष्ट्रीय पोषण दाननि मुङाव अर बाहायालासेनो न'आवनो मोननाय गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि अंगनाबादि मावफारियाफोरनि गेजेराव मोनसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि बे बादायलायनायाव कुसुगाव ब्लक प्राइमारी हेल्थ सेन्टारनि BPM खगेन बसुमतारी, शशि गहाइन, S राय, कुसुगाव ICDS प्रजेक्टनि CDPO बिथां अनुपमा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि बादायलायनाय खुंफुंदों कुसुगाव ICDS प्रजेक्टआ। जों मिथिगौदि सानफा एफा जोंनि जानायनि हुदाया सोलायलांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै जोंनि देरफुनाय गथ' गथायफोर, गोरबोआव थानाय आइजो, आहार दौफुनाय बिमा आरो लाइमोनफोरनि गोग्गो देहा सोरजिनायखौ नोजोर लाखिनानै सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय कुसुगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव 7थि राष्ट्रीय पोषण दाननि मुङाव अर बाहायालासेनो न'आवनो मोननाय गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि अंगनाबादि मावफारियाफोरनि गेजेराव मोनसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि बे बादायलायनायाव कुसुगाव ब्लक प्राइमारी हेल्थ सेन्टारनि BPM खगेन बसुमतारी, शशि गहाइन, S राय, कुसुगाव ICDS प्रजेक्टनि CDPO बिथां अनुपमा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि बादायलायनाय खुंफुंदों कुसुगाव ICDS प्रजेक्टआ। जों मिथिगौदि सानफा एफा जोंनि जानायनि हुदाया सोलायलांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै जोंनि देरफुनाय गथ' गथायफोर, गोरबोआव थानाय आइजो, आहार दौफुनाय बिमा आरो लाइमोनफोरनि गोग्गो देहा सोरजिनायखौ नोजोर लाखिनानै सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय कुसुगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव 7थि राष्ट्रीय पोषण दाननि मुङाव अर बाहायालासेनो न'आवनो मोननाय गोथां मैगं थाइगंजों जाग्रा आदार बानायनायनि अंगनाबादि मावफारियाफोरनि गेजेराव मोनसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि बे बादायलायनायाव कुसुगाव ब्लक प्राइमारी हेल्थ सेन्टारनि BPM खगेन बसुमतारी, शशि गहाइन, S राय, कुसुगाव ICDS प्रजेक्टनि CDPO बिथां अनुपमा ब्रह्म बिथां